फोथाय खेबस'नि गुबुन मोनसे मुं बिस्वजित, बिस्वजित, बिस्वजित। नोंथाङा गोलाव बयबो गावबा गाव मोनसे साननाय हानायनि मोनथाय दङ आरो बे हिसाबै बयनिबो साननाया एखे नङा। बिथाङा हयथ' बबेखौबा दिगखौ नायदों आरो बे दिगाव नुदों बिथाङा जे आं माखासे बेलायाव हयथ' फोथाय खेबस' खालामनाय बायदि जादों आरो बेखौ नुनानै बिथाङा बे मथे हयथ' बे खन्थाइखौ लिरदों। थ' जियानो जायाथों, गावबा गावनि जिथु मावनांगौ हाबा बेवहाय मानसिया जेब्लायबो मुखुब थानांगौ। बेखौ लानानै सोर मा बुंदों बेखौ जोङो बाराद्राय नायबाय थानो नाङा खामानि मावनायनि बेलायाव। आंहाबो ओंखायनो बे बेलायाव जेबो गैया, गाज्रि मोननायबो गैया, दुखु मोननायबो गैया। बे जाबाय साफा साफा मानसिनि सानस्रि। गथिखे बिनि सानस्रियाव आं हयथ' सानफ्रामबो गाज्रियैनो माने नुजाबाय थादों। ओंखायनो बिनि साननायाबा मा, बिनि लुबैनायाबा मा, हयथ' दिनै आं जेखौ मावदों आं बेखौनो बुंदों जे बर' रावखौ आं दिनै आसाम बिधान सभायाव गायसनदों, हयथ' बेखौ बिथाङा मानोबा मोजां मोनाखै। थिग बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौ दानाय समाव आङो चिफ मिनिस्टार आरो माबाखौ आंनि पार्टिखौ नागारनानैब्लाबो बे समाव हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ नारसिननानै अर्डिनेन्स खालामहोदोंमोन। खारन सरकारा जोब्बायमोन जे काउन्सिला जानाय नंलामोन आरो बेखायनो गभर्नरनि दारै अर्डिनेन्स खालामनानै दोनथ'नाय जादोंमोन। हयथ' बेखौ बिथाङा मोजां मोनाखै, मावजानो बादोंमोन। बेबायदि गोबां बर' गोरोबथानि उनाव बर' गोरोबथाखौ मावफुंनायनि माखासे खामानि मावदों। हयथ' बिथाङा बेखौ लुबैयामोन आरो हयथ' बिथाङा मोनसे आन्दोआव माबा मोनसे हास्थायनाय लुबैनाय दंमोन, सोरजोंबा थानानै सोरजोंबा मानानै। माने दुखुआव बेबायदि लिरनाया स्वाभाबिक आरो बयनिबो दुखुआ एखे नङा, बयनिबो साननाया एखे नङा। आरो जोंबो साननो नाङा जे जों साननाय जों मावनायानो गासिबो बयनिबो थाखाय बाख्नायथाव मोजां मोनजाथाव होननानै जोंबो साननो नाङा आरो आंबो बिदिनो साना आरो मा बेबायदियाव बिदिनो जेब्लासिम दैदेनगिरिफ्रा थायो अब्लासिम थागोन, गाहायाव जेबो गैया आरो दा बेबायदि जेबो बाथ्रा फैयाखै। गथिखे राजखान्थि ओंखायनो मोननैबो हान्जानि दैदेनगिरिफ्रासो बेखौ थांखि लाहैगोन मोनसे समाव। नाथाय आफादथ' दं आरो आं सानो दा बिथांमोना बुंबाय थादों मोननैबो जे बेयो दं आरो इयुनावबो थागोन। गथिखे राजखान्थियानो गावबागाव हान्जा आरो बे हान्जानि दैदेनगिरिफोरनि गेजेराव माखौ लानानै बिसोरो बुजा फरा जालायो आरो मारै मावलाङो बिनि सायाव माने डिपेन्ड जायो। आरो बेराफारसेथिं आं आसलथे बुंथिगिरि हिसाबै आंहा बेवहाय जेबो राव माने माबा थाया। सांबिधानिक भाबै जोंनि संबिजितनि हिसाबै सासे स्पिकारहा थोंजोङै मोनसे राजखान्थि हान्जायाव थाफानो मोना, बेवहाय थानानै खोथा बुंनो मोना। नाथाय आजिखालि जेरावबो मिडिया दं, खारखोमानो हाया थांखोमानो हाया। दा नै आं सिमेन्ट सापरि सानजारि नोगोराव फैदों, दा नोंथांमोना बेयाव दं, आंखौ सोंबाय नालाय दा आंबो बुंनांगौ जाबाय आरो माखासे खोथाया। नाथाय आङो राजखान्थियारि जेबो भाव लानो हाया। अदेबानि मोननै मोनथाम हान्जाफोरनि जिथु माने मा होनो गोरोबलायनानै खामानि मावनाय बे हान्जाया जेसेबांसिम लुबैगोन एसेबांसिम थालायबाय थागोन।